खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो गोनांथार निउस आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंबा जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ जागायनोसै। पृथ्वीराज नारायण देब मेचनि हेंथायै बारग' एनडिबिफोरा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव पृथ्वीराज नारायण देब मेचआ बारग' एनडिबि एबा आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगानि हेंथायै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारीया सासे भेन्सार स्कुलनि प्रफेसार आरो बिथाङा न'आव माइरं दालि बायनानै होनो हायैनि थाखाय एनडिबिआव थांदोंमोन होनना बायदि अजद होनाय जादोंमोन। थारैनो बेफोर बाथ्राखौ लानानैनो बारग' एनडिबिफोरा दिनैहाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथां पृथ्वीराज नारायण देब मेचनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो बुंथियो। नङाब्ला बेनि सायाव बारग' एनडिबिफोरनि रुलजों गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो बुंथिनाय जायो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों आथिखाल सरकारनिसिम आरो प्रशासननिसिम खावलायनाय जायो जाहाथे बेफोरबायदि बुंनायनि थाखाय बिथांनि सायाव माबाफोर जुदि लिगेल एक्सन लानो हायोबा थाबैनो लानांगौ होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों सरकारनिसिम दाबि दैखांनाय जाबावो। बाक्सा जिल्लानि सुबनखाता आरो जफादं ओनसोलाव मोनसे गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव तामुलपुर जिल्लाजों बाक्सा जिल्लानि जफादं आरो सुबनखाता ओनसोलखौ दाजाबफानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बाक्सा जिल्लानि गोबां सुबुंफोरा बे तामुलपुर जिल्लाजों दाजाबफानायखौ गोजोननाय मोनाखै आरो हेंथा खालामनानै बेबायदिनो गुबुन गुबुन समाव बायदि बायदि हाबाफारि लानानै होसिख्रावबोबाय थानायखौ नुनो मोननाय बायदिनो मैयाबो आरोबाव बाक्सा जिल्लानि सुबनखाता आरो जफादं सचेतन नागरिक मन्चनि बानजायनायाव मोनसे गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बाक्सा जिल्लायावनो अराय थानायखौ लुबैदों। मानोना तामुलपुर जिल्लाजों दाजाबफानाय लोगो लोगो बेयाव गोबां गोजान लामा हान्थिनांगौ जायो आरो जेराव ओनसोलनि रायजो राजाफोरा माब्लाबाबो गोजोननाय गैया आरो बेयाव थांनानै खामानि मावहैनांगौआ जोबोद गोब्राब होननानैबो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लायाव रायजो राजाफोरनि गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय माखासे बर'फोरखौ जेरै सनितपुर, गहपुर आरो बिश्वनाथ गुबुन गुबुन जिल्लाफोरनि बर'फोरखौ सिमा बारायनानै गामि सोसननाय हाबाफारिनि मोनसे दफा थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो मिथिबावनाय बायदिब्ला बे दफाखौ बिटिआर गोरोबथानि बायदियैनो आसामनि आयेन आफादनि जथुम्मायाव दाखालि बावैसो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो सोसननाय जागोन होननानै बुंथिनाय जादोंमोन। जेराव गिबियाव 47था गामिखौ सोसननो थाखायबो थांखि आजावनानै लानाय जादोंमोन। जायखौ लानानै दहाय सानजौफुआव सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रायजो राजाफोरा गोजोननायखौ फोरमायनाय जायो। लोगोसे बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ बे हाबाखौ मावफुंनानै होनायनि थाखाय साबायखर बावनायखौबो नुनो मोननाय जादों। आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलआ फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौनो मदद होगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों मानगोनां दुर्गा हाजदा बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आदिबासी आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव दाखालि बावैसो मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांनाय जादोंमोन। जाय गोजोन गोरोबथानि थाखाय आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलखौ आदिबासी सुबुंफोरनो दानानै होनाय जादोंमोन। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गोरोबथाखौ गुबैयै आसाम सरकार, भारत सरकार आरो आदिबासी हारिनि गासै हाथियार लाग्रा आफादफोरखौ खौसेयै लानानै बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला दासिमाव जेबो बेबायदि आफाद दानाय जायाखै एबा राजनितियारि आफाद दानाय जायाखै। बेनिखायनो बिथांमोनहा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थियाव
बिथांमोना थारैनो बिजेपि दोलोखौनो मदद होगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगांजों बुंथिनानै होदों बिथांमोनहा।